दिनै गोबां अखा हानायनि जाहोनाव पानबारि हालामनि सिङाव दलहा सावरां, नं 1 कसुबिल, बिजयपुर, दाहावलीगुरि, दलहापारा बे मोनबा गामियाव बोरिस्ता दैनि बुसावनायाव बे गामिफोरा लोमसावदों आरो बे लोमसावनाय गामिफोरनि न'खरफोरखौनो जों पानबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि न'खरफोराव नुजाफैदों। जोंनि बै न'खरफोरा मोनानि समफोराव आरो दैबानाजों जेबो खहा जानो गोनां दाजाथों, सेफटि जायगायाव थानो हायो जाहाथे मोनायाव हरखाबनो दैबानाया जुदि देरबोबावोब्ला जोंनि धोन दौलत मोसौ मोसा जाहाथे जेबो खहा जानो गोनां जाया आरो जों जेसेबां हायो जों माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांमोनजों हेफाजाब होबाय थागोन। बेखायनो आसा खालामदों बे हरखिनियाव जोंनि रायजो राजा बिथांमोनहा गोसोखौ हमथानानै जाहाथे गोदो गोदो उन्दुलाङालासेनो मोजाङै नोजोर लाखिगोन आरो जेब्लायबो जोंजों खैफोद जुदि फैयोब्ला बा दैबानाया जुदि जाबावोबा जाहाथे कन्टेक्ट खालामगोन। सेमनोसै ने? जालालै एसे साथि